मा जादों होनखो बाजै? जानायखौथ' मा होनना बुंबावनो गोबां बिदिनो दावराव जानानै दा जोंहानि आगैनि हिनजावखौबो होखारहरबायानो। मा होनखो? ओमफ्राय रावबो जेबो होनाखै? होनदों जोंबो गोबां बुंदोंमोन मानिया हनै गावनिखौल' आबैयाबो माबा। बेबायदिथ' खालामनाङामोनलै बिराद हामा नांबायलै खोनानानै। ओंना जथ' बे माबायानो आंनि आइ बिखुनजोआ आदा मिजिंनि बिमाया। औलै बेनो माबा माबि बुंदेरबायना आरोबाव ओरैनो बेबायदि प्रब्लेम जाखानाय दुखुनि समाव। बिदिबाथ' नोंस्राबो गोबां दुखु जागासिनो न'खराव दासान्दि। आगै गोमालांनायनिफ्रायनो बिदि जाबाय दाबो दं नङा होनबा? एलिसा आं दायो नोंनो फन हरफिनसै होनबा बाय। अहायनिफ्राय सोरजों रायलायबाय थाखो ओमफ्राय? गामिनि सासे बिबोनां हरदोंमोन बेजों रायलायबाय आं दसे। बेफोरखौ बाद दे ओमफ्रायो हैद हाथरखिखौ बेबायदि खालामनाङामोनलै। बेबायदि खालामनाङामोन? औ आबैया मा जाखो ओमफ्राय दसेनो? मा जानो मिजिं बेफोर गासिबो नोंनि नोमानिथ' खालामनाय। मा होनखो एलिसा? जा खालामदों नोंनि नोमायानो एरै होदों आबैमोननोबो आरो बे गामिनि मानसिफ्राथ' रायलायखायो खायसे थेवबोथ' ना नोंनि आइया मानो बेफोरबायदिखौ सापर्ट होनांगौ? आंबो बुंदोंमोनलै नोंनि बिमाखौ। आंनि आइया बेफोरखौ सापर्ट होनो माने आंनि आइया बुंदों माबा? बुङाखै हाथरखिखौ बेसेबां बायदिसिना बुंदों बियो मिथिगौना नोङो? एकदम गुबुननो बिस है होग्रासो नोंना नोमाया। बेबायदिथ' खालामनाङामोनलै। थां मिजिं एसेसो बुंहैथां नोमाखौबो। आसरित मारदे आइ बिखुनजोआबो मालायखौ दुखु खस्थ'ल' होनो सानग्रा हो? गावबो सानसे ओरैबायदि फस्थायनांबासो मोनथिगोन बियो। जेब्ला गावनि न'खरावबो माबा मोनसे दुखु फैगोन ना अब्लासो बुजि मोनगोन दुखुआ मा। नै हामथारबायहाय बेबायदि होखारहरनो हागौबाय बेखौ। थेवबो दाबो नुवाखै नोंसानि सानबाबुखौसो गावनिथिं लांनो नागिरबावबाय माबायदि। गिनांगौहाय बिदि हिनजावनिफ्राय आंथ' बोरैबासो मोनखाथारोहाय। नंमारगौबो गोदोबो हा बबेराबो खथ' बिनि थाखायनो फाग्ला बायदि जालांदोंमोन। खायनोथ' बेफोर मानो हा बियो मानसियानो बेबायदिबा नों थिगखौनो बुंमारदों। दासो जोंहानि न'खराव सुख सान्ति एसेबाबो फैफिनसिगोन नङाब्लाथ' आयु गासिबोथ' बरबाद खालामजोबखाबाय। हाथरखि अबावलाय हाथरखि जाबाय बायनोसै खोमसि हरसो लाबोयो जायनि न'खराव थाया मानो बेखायनोथ' गावबो मावरियाहाय। बेनोथ' सोरनावलाय बेबायदि बिहामजो गोदान मोनलायनायावबो बायदिसिना जानाय दाबो बायदिसिना खालि मानो बेबायदि जेराव बेनिनो गाज्रि साया दंमोनबा नोंसिनि न'आव। आंबो दासो बुजिबाय दे जि जानांगौ बेफोर गासिबो बेनि थाखायनो जाजोबमारदोंमोन। गोदोनो एसे एनै इसारा मोननायफोरावनो एसे मोजां नोजोर होखाबा दिनै बेबायदि दिन नुनांनाय नंलामोन। जोंहा मेहेराबो थासिगौमोन। औहाय दिनै बे हाथरखिनि थाखायनो सुनिनि थाखायनो आबौ मेहेराबो गैला बे बुहुमाव गासिबो जोबलांजोब्बाय। बेखौनोथ' आंबो जोबोद दुखु मोनदों बेबायदि हिनजावजोंसो जरि मिलायबायबा। खायफायाथ' बुंसोखागोन खाफालनि लिरनायानो बिदि नाथाय बिदि नङा आंनिबाथ' बे आं साननाय बायदियानोखा। बे फैनानैसो सासे थैलांनो हमबाय। बे आबा बरसायाबो एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय आरो आबौमोनथाय आरो नै दा मेहेराबो। जोंनिनो गोरोन्थिमोन बेफोरबायदि सुनिखौ फिसिनानै लानाय जादों न'आव गाज्रि सायाखौनो। बे नोंसिना जुरिया बेबो खम बेखौ अनसै गारो नालाय बांद्राय लाइ होदावो। मानोबा बिसोर जेबो गोरोन्थिखौनो नुवासै दाबो एथ' घटना जानानैबो। बिदिनोहाय मोजां खालामनो नागिरबा गाज्रि सानजाखायो दालाय आंखौ नुवाखै आरो जोंनि मेगनासो मोनथियो दा जोंसो सिनाय हायो सोरनि आगाना माबायदि बिसोरलाय मा मोनथिनो गथ'फोरालाय। नाथायथ' आरो बे सुनिखौ आं बेवहाय सोलाहाय थांथों बहा थैयो बे थैब्लाबो जोंहा खुनु लस गैथाराहाय। नङाबा गावनि फिसायखौनो जाना लानाय बायदि जाखाबाय गावनो। बेखायनोसो गोदोहाय बिहामजो उन्दैयाबो बुङोमोनहाय नाथाय जोंसो फोथायाखैमोन। दा नङाबा बेफोरबायदि जानांनाय नंथारामोनबो। आयै आंनि फिसौआ आबौ मेहेर बे हाथरखिनि थाखायनो नों थैनानै थांनांगौ जाबाय। वाह आयै वाह नोंसोरनि गियाना बेबायदिसो होमबा। आयै हाथरखिखौ बेबायदि होखारनांलायामोन मानो बेबायदि साननांगौ मानो बेबायदि बुंनांगौ दे बे गथ'खौ। उन सिगां मोजाङै नायनानैसो बुंदों मोजाङै नायनानैसो खालामखादों नोंसोरा बेवहाय एसेबां बुंनांगौ गैया। एसे मोजां दे गथ'आ मानो बेफोरबायदि साननांगौ जाखो दे। आरो हाथरखिया जोंनि बिहामजोल' नङा फिसाजोबो। बे बाथ्राखौथ' गोदोनिफ्रायनो जों बुंबाय थाखायोमोन आरो मेहेर गैयियाव नोंसोर दिनै हाथरखिखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनो साननाया थिग जायासै आयै। बेफोरबो मोनसे फाब ब्रायै मिथिबायना। माखौ फाब होनो माखौ गाज्रि होनो बेफोरखौ नोंसोर जेबो मिथिया। आरो नोंखौथ' बुंखादोंना आं जेरै बिहामजो नोंनो बांद्राय लाइ होदाव बेबायदि जादो। बेहाय लाइ होनायनि मा बाथ्रा थाखो आयै मेहेरा बेखौ मोजां मोनोमोन गावसोर सानैजों मोजां मोनना जुलि जाबाय अब्ला आरो दा माबा मोनसे जाथाय जादों मेहेरा दिनै गैला होमबा मानो बेबायदि साननांगौ बे गथ'खौ। नों बुंबानो जाथारगोन बे नङालै आयै। बाराखौबा ओंखारलांहाय नोंसोरबो।
हाथरखिनि उन सिगां बेबा बे जोंहा थैजोबनांगौ नामा बेखौ लाखिनो आरे आयै बबेयाव लिरनाय दं बे सुनि होनदा दै रावबो सुनि जानोनो जायाथ' आरो नंखायाबो बे बाथ्राया जानांगौ जाथायखौलाय बोरै हमथानांगौ जाखो दे आरो हाथरखियालाय मा दाय मा खालामगोन बिलाय बबेयाव थांगोन सोरजों थागोन रावबोआनो गैया एसे बुजिनांगौलै आयै मानसिखौ नों मा मानसि सानला नामा एसे अन्थाइ बिखा मालानिफ्राय जाखो आं मोजां थाखाय खालामबा नोंसोर गाज्रिथ' सानखासिगोन जेबो नङा दे नोंसोर जेखि साना मानो जोंनि न'खरा सुख सान्ति थाब्लानो मोजां जाबाय आरोथ' ओइ आयै बेफोरखौ मा खोनादों आङो मा खोनालायखो आबा मिजिं माथो नोंबो माबा बुंदेरबाय थादोंनो नै आबा आं जेबो बुंदेराखैहाय गाज्रिथ' बुंखाथाराखै नोंसोरनासो मेगनफ्रानो नुला खानासो जाबायदां गासैबो मा बुंनो सानदोंहाय नोङो बेनो जे गासिबो जेखौ सानदों नोंहालाय माथो अरखांबाय थाखो बिहामजो सिरि थादो सुनिया थांबाय हामबायसै जोंहा न'खरनिफ्राय बिराद गाज्रि जाबायलै आयै नोङो एसेबां मालायनि खोथा लानानै बिहामजोखौसो बेबायदि जोंनि बिहामजोखौ जोंनि फिसाजोखौ आरो नोंबो बांद्राय बेफोरबायदि बुंनो हाना जों एसेबां जोंनाव गोबाव थाबाय बिहामजोआ जोंनि फिसाजो बायदि जों मा मिथिया नामा एसेबो बांद्राय बेफोरबायदि एरदार बुंलाबाय थाबा मोजां मोनाहाय जोंबो नोंथाङा थांनो हासिगोन दानो आयौ माबा आंखौसो गाज्रि मोनबाय नै हामबायसै आयै न'आव थ'दो एसेबां बायदिसिना मालायखौ बुंनो नोंहाबो मोन्थाय गैया जेबो मा साननानै गुबुनखौ बेबायदि बुंनो हाखो नोङो माथो बुंबावनो जावैसो हा बेफोरबायदि जोंथ' रावखौबो मालायखौ एसेबां बेबायदि बुङाना आंल' बुंदों गुबुनखौलाय बुङाखै होनबा गामियाव गुबुनजों मा खोथाहाय दाथ' नोंबो जोंनिनो न'नि मानसि जाहैबाय जोंहा इलिसाजों लायोबा मानो बिदि बुंदेरनांगौ नोंहाबो सिरि थादो बेखौ जेबो बुंनांगौ गैया नोंस्रा जायखौ बुंनांगौ बेखौथ' बुङा दायनिगिरिखौ खर'सो फेदेरना लायो बास जाबायसै आयै मा मोजां मोनो आयै बेबायदि मालायखौ बुंनो नों मा बे न'नि मानसि नङा नामा जोंहा हाथरखिखौ बेबायदि बुंनो आंथ' आंनिनो न'आव फैनानै बेबायदि बुंफैदेरबाय थानाङा जुदि जोंनि हाथरखिनि जायगायाव नोंनि फिसाजो जानायमोनबा बेखौबो मा बिदि बुंगौमोन बिनि जिउआवबो बेफोरबायदि गोबां जाथाय जायोमोनबा बिनिनो दाय जाथारगौमोन नामा बेखायनो बाथ्राखौ एसे सानै हयै बुंनांगौ आयै जोंनि न'आव बेबायदि मानसिनि थाखाय जेबो जायगा गैयालै गारजिया मा नोंसोरसो जोंनि हाथरखिया नङा नै आंखौसो जमा दाय जालायबाय थाया आंबो बुंजानो बायोबा जुदि नोंथाङाबो मानो बेफोरबायदि बुंदेरग्रोयो दा मा खुसि मोनदों बिराद खुसि मोनदों नाथाय आं अबेयाव थांगोन दे थांनोबालाय ओजोंबो थांनो हायोमोन जेराव मेजें दङमोन नाथाय मा खालामनो आं बेयाव थानोनो हानाय नङा जेब्लायबो गिनायल' मोनबाय थागोन आङो आरो जालांनाय माखासे बै जाथायखौथ' बै खोमसि हरखौथ' आं गोजानसेयावल' मोनबाय थाखायो आफा इसोरानोथ' मानोबा बेबायदि हरखो आंनि जिउखौ आं मा जायो जालांथोंसै आरो माथोबाव आं थानानै जुदि नोंसिनि न'खराव सान्थिसो जायोबा आंनोबो नाङा दे आं रावखौबो आंनि थाखाय जेबो प्रब्लेम खालामा नोंबो गैला मेये दाथ' आंखौ बुजिनो सोर दंबावो दिनै सोर बुंदों हाथरखि रावबो गैला होननानै नों बेबायदि साननाङा मानो फैदों बेवाइफोर प्लिज फैनो नांला मा बुंदों हाथरखि मा बुंदों नों बहा थांगोन मोनथिगौ आङो बिसोर नोंखौ गोबां अयथासार खालामबायना आरो बेबो नंखायदायावनो अयनायद्राय खालामबायलै बिसोरो हाथरखि जाबायसै दे सान बेफोरखौ बुंनो आरो माथो मोनबावनो ना फैदो हाथरखि आं नोंखौ लांफैनो फैदो नाङा बेबायदि दा बुं प्लिज हाथरखि आंनि खाथियाव दा फै सान आं सुनिसो नङा हाथरखि नङा बिसोर जाम्बा जाम्बि जाबायलै ओरैनोसो होनदों दुगाबादोंबो माबा मोनसे जालांगोन जायनो आंनि खाथियाव थायो जायनो आंजों थायो माने बे माबा नङा माबा मोनसे जायो दागा सान नों थांफिनदो बेबायदि दा बुंलाय हाथरखि प्लिज नों थांदो सान आंखौ आंनि हालोदाव हगारदो आं थागोन दे रद'लै हाथरखि नोंखौ जुदि बेबायदि हगार हरना आं आलाय सिलाय जिउआव माब्लाबाबो गावखौनो गाव निमाहा होनो हानाय नङालै आङो नों आंखौ जेबो सिन्था खालामनाङा सान आं थागोन दे आंनि हालोदाव मोनथिगौलै आं हाथरखि नों गोबां दुखु मोनबाय मानो मोना जानो जा जादों बेफोर नोंनि थाखाय जायाखै नों सुनि नङाथ' बेफोर मानसिफोरनि बुंनाय रावसो ओरैनो नाथाय बिसोर आंखौ सानो सान जेबो टेनसन लानाङा दे गासिबो थिग जागोन ना आं दंना बिसोर नोंखौ जेबो खालाम हाया आं थानायाव बेबो आंनि थाखाय मानोथो बायदिसिना बुंजाफानो सान बेनिख्रुइ साबसिन आंनिफ्राय गोजानाव था बिदि नङालै नों बेबायदि दा सान बिसिनि जानानै आङो नोंनि सेराव बिसिनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय बिसोर जा खालामबायना मोजां खालामाखै नाथाय हाथरखि थेवबो आं नोंखौ हारसिं हगार हरनो हानाय नङालै जाबायसै बेवाइफोर
दा आंनि जिउआ जेरै थाङो बेबायदिनो थांथोंसै। नाय हाथरखि, नों जुदि बेयाव थांफिननो गोसो गैयाबाबो जेबो नङा दे। आबैमोननाव थांगोन ना जोंनियाव। नांला दे सान। आं बायदिया रावनिबो जिउआव आरो सुबा हेंथा जानो सानला आङो। आंलाय आरो मा गोदोनिफ्रायनो मावरियाखामोन, दाबो बेबायदिनो दङ आरोना। नङा, आं दं नोंजों। आंनि फेमिलिया नोंखौ जोबोद इनाय खालामबायलै, जोबोद गाज्रिनो। थेवबो आंथ' मिथिगौना नों बेबायदि नङा होननानै। प्लिजलै हाथरखि, आंजों थ'दोना, नङाबा आं बिराद दुखु मोनबाय थागोनलै। आंनि फंबाया जेरावखि गैया मानो नोंखौ बिदि मोनथिब्ला बेसे दुखु मोनगोन। माब्लाबा आंखौ सोंथि खालामबा आं मा बुंगोन दे? जे आं थासेयावबो आं जेबो खालामनो हायासै नोंनि थाखाय। मा आंहा मोन्थाय गैया नामा एसेबो? जा बुंबाबो जायखि जेखि बुंबाबो नों जोंनि न'नि मानसि। बुंथों सोर मा बुङो, थेवबो आं नोंखौ बेबायदि हारसिं गारनो हाया। बेवाइफोर, जायखिजाया आंहा फोथायनाय दं मेहेरा थैमाराखै। दे जागोन दे हाथरखि, गुबुना बे बाथ्राखौ फोथाय दा फोथाय, आं फोथायगोन दे। नंगौ। मेहेरा मा जामारदों बेखौथ' आं मोजां बुंनो रोंला, नाथाय दा जायखिजाया आं नोंजों दङ। आबैमोननाव थुदो हाथरखि, आं फन हरखाबायना आबैनो। नों जायखिया आंखौ मालाय साननाङा, आंथ' नोंनि न'नि मानसिना। जागोन दे, नाथाय हजोंबो बुङा दे, जेबो नङा, आं दंना। जोंनि आबैया बेबायदि नङालै। जेबो बुंखाया आबैया जोंना, आरोथ' आइयानो बुंखादोंना नोंखौ हारसिं नागारजायालै। आरो बेबायदि समावथ' एकदम नङा। ओरैनोबा मेहेर फंबाया मा जालांखो, आरो दा नोंखौ नङा। हजों आबैमोननाव लांथ'नोसै आङो, बाखि उनाव नायनोसै मा खालामो। आरे माथो सानसिरां आंनि फनखौ बारे बारे दाननानैसो हरबाय। हमनोसो बादों ना रायलायनोसो बादों बेबा? नङालै, मानो हमनो बानांगौ बेलाय? आंनि फन होनबाथाय हमखायोना इयो। माने ओरै जादों खोमा, बिस्रा न'आव दा गोबां दुखुना टेनसन, बेखायनोसो माबा मोनसे बेस्थ' दं खोमा। नाथाय आं बुंनो सानदोंमोनखि आं नोंसिनाव थांगासिनो, बेखौसो खिन्थाहरनो नागिरदोंमोन आं। नाथाय दाथ' आं बोरै थांनो? थांनायाथ' थांजायो, बाट नोंनो खबर हरनानै थांबा मोजांसिन जागौमोन आरो। आं थांसै खोमालै, बाजैमोनबो दंहैखायोना। मा जानो आरो बिदि दुखुनि समाव थांनांगौसो दा। नङाबाथ' खायफा ओरैबो थायो दा, खायसेनो सुखुनि समाव माने बेबायदिनो पार्टि जानाय, खाना जानाय बेफोरावल'सो खायसे खबर लासो थाङो आरोना। दुखुनि सम मोनबाथाय खायसे पात्ताबो लाबावासो। नाथाय थुनथुलाया बिदि नङा। थांगोन आं। ओमफ्रायथ' दिनै मेहेरखौ बावगोन बुंदोंमोन ना। मारै आसोलबा, नों मानो बिदि दानो थांखो दे? नै थुनथुलियाय, नों जेरावबो थाङाबा माइरं एसे लायग्रोनि आं दखानावहाय। आयै, आं थांगोनथ', सानमोनाव थांनो ओंखारदोंना आङो। हा दानो थांगोन? लै आयै, दानो थाङाबा माबा हाथरखिजों एसे रायलायनानै फैनोसैब्रा। आंबो थांगौमोनहाय आइ, ओमफ्राय नै खामानियाबो सोलाबाना। दा बिदिबो थांब्रब फैब्रब हाया। आं सानदोंमोन आरो बे साननैसो थानानै थांसै। थांबानो जाबाय उनाव। आं थांगोनसैलै आयै। दे आइ, होमबा नोंनो थांग्रोदो। दुखु मोनोहाय बिसोरनि खोथा बुंबानो माथो आइ, बिखायाव नांनायल' मोनखासै। सोर पाप्पिनि खामानिमोन बे आयै हो? बै मानसिखौसो हमनो मोननांगौमोन जों, मेहेरखौ गावथारनायखौ। गावखौनो उल्था हाथरखियाव फाथायहरगौमोनलै आङो। नै आइ, बांद्रायबो जानला मोनला बुंना मिथिबायना? नोंथ' आरो बेफोरनिफ्राय गोजानावसो था आइ। माब्ला मा जायो जेबो बुंस' हायाना। आरो आजिखालिथ' रावखौबो बिसास खालामनोबो एसे गोब्राबसै। जोंनि मेहेरखौ जे गोजौआव फाथायहरदों बिसोरो। सानसेबाबो हमजागोन र'। आरो थुनथुलिनि खाथियाव फैबाथ' ओरैबायदि गोदनासो मस्रायगौमोन आं। बे गथ'आनो दा गिनाय दंना गैया जाखो बेलाय? गुन्दाफोरसो बिसोर आइ, गुन्दा। गिहांबो गियालां थुनथुलिया। दे होमबा आइ, आं थांथ'नोसै दे, नों थाथ'। दे होमबालाय आइ, एसे मोजां रायलायना फै हजोंहाय। जागोन दे। ओमफ्राय माबा दावदैखौ रुना दोनखाबायमोन आं, आलुखौबो। दा थावल'सो नांसिगौमोन। दे माइरं लायग्रोनोसै आङो। ओमफ्राय दा थाव सेरफैनोसै हा माथो। आबै, बेफोरखौ मा खालामबाय थाखो नोङो? नों जेबो मिथिया आबै, बे सुनिनि गासिबो बुस्थुफोरखौनो सावजोब्बाय आं जाखिनि दंमोन। मादै, माथो बिदि खालामनांगौ जाखो दे? मादै, मायावबासो दोनदो। मा खालामना? मा जाखो नानि सामा? नायनानै मादै, हाबाया हाथरखिनि थालांनाय जि जोम माखासेफोरखौबो सावलाबायबाय। आयै, जेबो खालामनाय जाखो? सुनि नांनानै दंमोन जोंहा न'खराव। बेफोरबायदि दाखालाम आयै, थैनायनो। जि जाबाय आयै, बेहाय बिहामजोनि जेबो दाय गैया। नोंसोर जेबो मिथिया बिहामजो। आथ' इनि बिहामजो गासिबो रुमफोरखौ सुहैखां नोङो।
एबार हाथरखियाबो थांबाय जेबो गैला मानो बेबायदि आयै नों बेफोरखौ मा खालामनो सानखो आयै नोंसोरसो सैथोखौ नुवासै नाथाय आं नुबायना हाबाब हाबाब गसाय बेफोरबायदिखायसो बेबायदि जागासिनोमोन जोंहा नाथाय आयै उनाव जुदि माबा आरो जोंनि न'आव बेबायदि जाबावोब्ला अब्ला सोरखौ दाय होगोन बिहामजो हाथरखि गैयियावबो जुदि आरो बिदि जाबावोब्ला नों जे एथ'ग्रा बेबायदि बुंदों बेखौ मिन्थिया हुसियानो नाथाय सरि आयै नों जेखि बुङा मानो आं बेफोरखौ फोथाया बेबायदि आखलावनोथ' बेबायदि जालांजोब्बाय बिहामजो बिनिनो सावा जोंनि न'खराव नांजोब्बाय मिन्थिबायना आंखौबाथाय रावबो जेबो दाबुंहाय आइनि गोसोआवबो एसेबां बेबायदि गाज्रि साननो हानाय थाबायना जानोथाय मा जालांथारखोबा बुरिया हो औ माथो होननांगौ बाराखौबा बायोहां जोंहासो अन्थाव बाथाव हाथरखिखौ दाय खालामना होखारबोबाय बेनोथ' आबासाना थांदोंमोन उनाव र' मा जाबावगोन इबि आरो आंथ' होनो आइमोनानो गावसोरनो फाग्ला फाग्लि जाजोब्बाय बे सुनिया बे नङा गावसोरसो आरो बरसा थैनायखौबो गोबां हाथरखिखौसो बुंबाय थादो नाथाय आंथ' सानो बेबायदि जेबो नङा आंनिबो फिसायना औलै मा हा सोरबा थैनायखौलाय हमथा हायो नामा सोरनिबा दाय डाइरेक्ट जानो हायो हे बुरिया बांद्राय देखायोहाय बेबो मालायखौ सुनि सुनि एमग्राया गावनो माबाफोर जायोबासो मिन्थिगोन बे र' मोनथिला आरो दैनि जायखिजाया हाथरखिखौ बेबायदि आलाय सिलायल' खालामनो हाया दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे होमबा जों थांथ'दिनिलाय आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय लाइकखौबो होनो दाबावदे लोगोफोर जोंबो जेसेबां हायो थाब थाब लाबोनो नाजागासिनो ओमफ्राय माने एखनबा हाथाराबासो लाबोनो हाया आरोना आरोथ' गोलाव खालामनो सानो गोलावथ' बानायखायोआनो आङो बेखायनो एखनबा समाव आरो गैया बानायनो सानब्लाबो बेखायनो सर्टबाबो लाबोयो आरो बिदिबा थाबैनो लोगो मोनफिनसिगोन गोदान एपिसडजों बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ